Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव दिनै फुंनिफ्राय आरो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय नै आंना फिसाजो दाबो सिखाराखै आरोना उल्थां फाल्थां उन्दुना दं साहा सानजा खोला सोनाब दै माबायदि उन्दुयो पात्ता मोना आरोना बेखौ बिराद दुस्त बे सिखारैसेयावनो जल्दि फटाफट खामानिफोरखौ मावस्रांजोबनानै लाबाय आरो दंबावो बिनो नास्ता बानायना होनांगौ दङ आरो दायो मालपुवा जागोन बियो दिनै गेजेर सावना होबाय थानांगौ आरोना लोगोफोर सानफ्रामबोथ' थावनि बुस्थु संबाय थानानै होजाया मालाबा सिरा मालाबा गाइखेरखौथ' मालाबाबो लोङा गाइखेर ओरैनो आग्लायजोबनानै थायो मालाबा ओरैनो गाज्रिसो जानानै थायो आंबो लोंनो बायो नालाय गाइखेरखौ माने लोंनायानो जाया आं बिराद माने जों फ्रियावनो मोनजोबखायो नालाय गाइखेर गासिबखौबो बिनिफ्राय बे लोङा आरोना ओमफ्राय स्कुलाव लोङोनो बिस्कुटजों सोमनानै जायोनो आरोना ओमफ्राय दायो आं बिनिनो एसे मालपुवा बानायनो नागिरदों नोंथांमोना बेखौनो जोबजासिम नायलांदो आरो बिदिनो लाइक होलां आरो एसे शेयार खालामहोलां आरो सोरबाफोर गोदानै नुसनब्ला अननानै प्लिज नुसनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं नै आटाखौ सिनि एसे होनानै लगायनानै लाखाबाय लायथाराबो मोजां नङा होननानै आटा सिनि लगायनानै लाखाबाय आरोना टेप जा बिदिसो लाबोखायो आरोना लोगोफोर गिलान हिसाबै होखाबाय आं होबाय दं लोगोफोर बस हो गया मैथा खाग्रे इमान जंगलबाड़ी जंगल मैथा खानोसै जोंहा मैथा नै खख्लिं बे हाग्राखौ साफा खालामाबा हाग्राखौ नै मैथा बांगाल खानोसै सोरथानो लोगोफोर बे हाग्रा बारियाव दं आं नै मैथा खानो फैदों आरोना मैथायानो माने ओरैबायदि झार बायदि जाजोबनानै दंखायो मैथा ओमफ्राय बे खख्लिं दंफां नै खख्लिं दंफां इथिंजाय माने बांसिन खख्लिंखौ आबाद खालामो नालाय नै मैथाखौ लानानै फैबाय लोगोसे आरो मा लाबोदों र' खिथानो नोंसिनो नै बेयो जाबाय मैथा बांगाल दहाय खानाया बेलाय बेयो जाबाय मैथा आंना फिसाजोआबो सफैबाय स्कुलनिफ्राय दिनै थाबनो फैबाय आरोना बेलाय गेलेबाय दं नै जाबाय बेदर आरो बेखौ आं खिथाला लोगोफोर बेयो जाबाय बेदर खिथाला आरोना संनाय खावनाय जेबो खिथाबाय थाला बे भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना सोनाफोर